इसका नाम है गुलाम अली, मशहूर सिंगर कलाकार। स्वागत। और हमारे साथ मौजूद है जकीर हुसैन और पंडित हरिप्रसाद सौराचिया और तानसेन। सबको हम हमारे बोरोडिन के इस मंच पे आमंत्रित करना चाहता हूँ। बहुत बहुत वेलकम। महाराष्ट्रनी मराठी के दामनाय देनायाव जोबोर मुसुर बिथांमोना तबला दामनाय, मेन्डलिन दामनाय आरो हारमोनियाम, सिफुं दामनाय माखासे गुरुफ्रानो बिथांमोना फैदों दामनायनि गुरुफोर आरो चिरांनि जितुनिखि दोलो बिथांमोना जाबाय क्लासिकेल ग्रुप डान्स। बिथांमोना क्लासिकेल लानानै सोलोंनानै फैनाय। बिथांमोना नोंथांमोननि गेजेराव सिगांग्रो निश्चय मोसानानै दिन्थिग्रोगोन। सिगांग्रो मोसानानै दिन्थिग्रोगोन, बिनि उनाव बिथांमोना गावबा गावनि दामनायनि रोंगौथिखौ दिन्थिगोन। Tadi ya.
Oh, Korea. बहुत बहुत शुक्रिया हमारे इस क्रिसमस के मंच पे आके अच्छी तरह से अपनी परफॉर्मेंस करने के लिए